गले गले मैयाबो खावलायदों, दिनैबो खावलायगोन। गुबुन माने राष्ट्रिय दलजों थांस्लायस्लाय जोंनि आखाइजोंनो सोमजिनाय माने आन्सलिक दल इउपिपिएल दलावनो फै। आरो सिगांनि बिटिसि बिराद फाराग दिन्थिबाय थायो दासिमबो, मा बुङो? हा आरो नख्रांजों समान फारागथि दं। बै समाव मामोन, दिनै मा जाखो, बेनो फारागथि। मोनसे समाव दुखु दाहा, थैनि बाना, गावजों गाव सैलायलायै, न'खरजों न'खर थांलायलायनो हायै, माने हिंसा अत्यासार, बेफोरजों 17 बोसोर बारग्लायलांदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव दाउ खौवौनि देंखोजों जोङो रायजो जादों। बिबार बारिनि समायना रमायना गाब आरो बिनि मोदोमफ्रुनायजों जों दिनै रायजो जानो हादों। ओंखायनो अख्रां आरो हाजों समान फारागथि दं। बिटिआर सरकारा खुंथाइ गोहोखौ लानानै दावगानाय खामानि, जौगानाय खामानि मावनो हायाखै होननानै नोंथांनि सायाव गोबां अजद दं। 17 बोसोराव बिथांमोना जा मावदों बेखौ जोङो 5 बोसोर, बेनिख्रुइ बिथांमोननि मावनायनिख्रुइ 5 बोसोराव जों बांसिन मावदों। 5 बोसोर जानो थांगासिनो दङ। गतिके बे अजद होखागोन, बे अपजिसननि मोनसे केरेक्टारखा बुंनाया। खिन्थु बिथांमोना मा मावदों बेखौसो बुङाखै। बिटिआर इलेक्सना सफैगासिनो दं, ओरैनो माबायदि? अपजिसन हिसाबै जोंनि बिटिसिआव आरो रावबो गैलिया। हाग्रामानाव 10था एमसिएलए दङ। 10था एमसिएलएखौ लानानै बावैसोनो बिथाङा डिजल्भ खालामनानै गुबुन मोनसे पार्टियाव जयेन जानो थांगासिनो दङ। सैथोखौ बुंनायखाय हाग्रामाया लाजिदों, खिन्थु सानफ्रामबो बिथाङा अपजिसनजों मा होनदों, गुबुन राजनितिक दोलोजों सावरायगासिनो दङ गावनि पार्टिखौ डिजल्भ खालामनानै। ओंखायनो आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बिथांखौ गले गले मैयाबो खावलायदों, दिनैबो खावलायगोन। गुबुन माने राष्ट्रिय दलजों थांस्लायस्लाय जोंनि आखाइजोंनो सोमजिनाय माने आन्सलिक दल इउपिपिएल दलावनो फै। फैनानै नोंथाङा बावहाय राजखान्थि खालामफै, समाजखौ दैदेननो आवगायफै, नोंथांनि मावनाय गोरोन्थिफोरखौ सुद्रायफै, नोंथांनि समाव जाख्ल'नानै मावनो हायै खामानिफोरखौ मावफुंजोबफै। बेखायनो जों बिथांखौ जोंनि इउपिपिएल दोलोआवसो खावलायदों फैनो थाखाय। रायजोफोरनि मोनसे नोजोर, आरो बे नोजोरा थारैनो हाग्रामानि सायाव दङ। जेब्ला एसेम्ब्लि जायो बे समाव सानसेबो नुजायाखै आरो मा बुङो? हाग्रामायाथ' कापुरुस। हाग्रामा हिसाबैबो आं चेलेन्ज खालामनो हायो। बिथाङा आंखौ फरेनार होनदों, नोंथांनि मिडियानि गेजेरजों आं बुंनो नागिरदों, आं जुदि फरेनारब्ला एसेम्ब्लियाव फैनानै बुंफैदो, नङा होमबा? एसेम्ब्लियाव फैनानै बुंफै। एसेम्ब्लियाव बिथाङा मानो फैनो हाया? बिथाङा गाहा गोहो गैया। बिथाङा जा दाय मावदों, जा गोरोन्थि मावदों, बेखौ सुद्रायनो बिथाङा हजम खालामनो हानाय गोहो गैया। मानोना बिथाङा गावनो मालायखौ दमन खालामनानै रायजो जाबोनाय, दैदेनबोनाय दैदेनगिरि सासे। मालायजों बियो फंसे गोरा राव बुंजानानै सोंखारि जानानै गावनि गोरबोआव मासि होनायखौ बिथाङा मालाबाबो सहायनो हाया। गतिके बिथाङा साहस गैया। साहस दङब्ला आं नोंथांनि मिडियाजों खावलायगोन, बावैसोनो जोंहा रांबावजा जानो थांगासिनो दङ, फैथों, सावरायफैथों, डिबेट खालामनि, जों चेलेन्ज खालामलायनि। आरो नोंथाङा हाग्रामाखौ लोगो मोनबा आं फेरेंगाया चेलेन्ज खालामदों हाग्रामाखौ, राव नों जोंनि एसेम्ब्लियाव जे रांबावजा जानो थांगासिनो दङ, बाजेट जानो थांगासिनो दङ, बे बाजेटआव फैथों, जों सानैजों डिबेट खालामनि। नोंथाङा बिथांखौ आं चेलेन्ज खालामनायखौ बिथांनाव सों।